Keadaan ready. Kan sebab Makan. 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 Ompray hanai do. Goja. Nilai. Ayu. Hello friend, खुलुमबाय बयखौबो आंनि मोनसे गोदान आरोबाव भिडिअ बरायनो बावहरनाय थाबाय माने आं बहुत गोबावजों फैयो स' नोंसोरबो नायलांदो आंनि भिडिअखौहाय आङो माने दिनैयो एक'लेन्ड थांनो नागिरदों माने आंनि एक'लेन्ड थांनो नागिरनाया दिनैनो फार्स्ट टाइम जागोन माने आं नुफेराखै आरोना थांनो सानब्लाबो माने जाया ओमफ्राय एबारावबा थांनोसै अखा फैब्लाबो जोङो फैबाय थुदु बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै नायलांबाय थादो नै दायो टिकेट दानगासिनो टिकेट दानखांनानै जोङो हाबनोसै नै स्टार्टिं नायलांबाय थादों नोंसोर आंनि भिडिअखौ
Injoy. Bukan Injoy. Pilih. Itu sandung tuh satu pilih. Injoy. Ya, teman sila apa pinjam lah? Lah lah. Pinjam tak? Kamu bisa kan dah? Dahai fैबा lah अखा गोजामोन आरो ओमफ्राय दायो सान्दुं दुंफैबाय बेखिनिसै आंनि भिडिअआ एसे गुजुनायबो जादों एसे प्रब्लेम होदों आरोना ओमफ्राय एक'लेन्डआव थांनानै आं बहुत हेपि बहुत इन्जय खालामबाय मानो होनबा आंहा बेनो फार्स्टमोन एक'लेन्डआव थांफेरनाया स' बेसेबांखिनिखौनो बुंनानै फोजोबबाय आङो नोंसोरनो जेसेबां देखायनो हाबाय आं बेसेबांखिनिखौ देखाय बाय बाय